फाइनालि आङो दायो हाबायाव सफैबाय जोंहा नैबे उदालगुरि नलबारि गामियाव बिथां मिन्टु दैमारिनि फिसाजो बिथांनि हाबायाव आङो सफैबाय दायो रिसेपसनाव जिरायबाय थादों आङो बिदिनो हाबानि एसे नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनो नाजादों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबाय नैबे हाबानि नुथाया नै खैना गोदान आरो दरा गोदाना नै बेयाव आरोना फाइनालि जोङो दायो ओंखाम जानो थांबाय पेन्डेलाव डाइनिंआव थांबाय आरो जोङो दायो नै दा नै बिथिं बिराद भिर जादों जानायाव नै बिथिं मेडाममोन दङ माथो बिथिं जाखांबाय ना जाखाङाखै जाखांबाय बिथिं मेडाम होना जाहा ओमफ्राय सासेयालाय रुन्जालाय माबाया रेसमाया अन्थाइबारियावसो दे जाहैनोसै जोङो थाथ' होमबा फाइनालि जोङो दायो जाखांबाय आङो माने नैबेथिं मा होनना बुङो रानग्राथिं हाबबाय आरो नै बेयाव आइटेमफोरखौ थारमाने रेडि खालामो आरो ना नैबेथिं रानग्राफोरा जोंहा नै बिथांमोना खासिबारिनि दै खासिबारिनि इउथ डिपार्टमेन्ट बिथांमोना माने सोरबाफोर जुदि हाबायाव केटारिं ग्रुप नांगौ जायोब्ला बिथांमोनखौ लांनो हागोन आरो नै बिथांमोना सार्भिस होनायाव बिराद मोजां आरो जोंनि उदालगुरि एरियायावनो बिथांमोना माने सार्भिस होयो आरो ना मोनफ्रोमबो बिजायाव हाबाफोराव बिथांमोनखौ लोगो मोनगोन आरो नै जोंहा
माबा हिसाबै नै बिथाङानो लिड लाग्राया दैदेनगिरिया बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनो हागोन जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नै बिथांनि नामा जाहैबाय अर्पन दैमारि खासिबारि दे अब्ला आङो दिन्थिलांनो नायलांदो होगोन आं जोंहा माने डाइनिंखौ मोननै बनायनाय जादों नै बिथिं मोनसे डाइनिं ओमफ्राय जोङो बिथिं जाखांबाय जाखांनानै नै बिथिं दा नै बिथिं नेबाय थादों ना दे माने डाइनिंआ मोननै नालाय दा बैथिं जाहोदों ओमफ्राय दा नै बिथिं दोनथ'दों आरो ना बैथिं जाहोखांबानो बिथिं फैसिगोन आरो नै बिथिं नै जाहा नै मा होनना बुङो खैना गोदाननि बिफानि बिब' बिजामादै मोननायखाय बिराद खुसि जादों देलाय खुसि जादों ना थिग दङ दे नै बिथिं नै आङो दिन्थिलांनो नाजागोन नायलांदो आरो ना बारा जानाङा नै जोंहा आदा लकेसरा बिराद खस्थ' खालामदों जोंहा लकेसर आदा थिग दङ दा नै बिथिं आं सिनायनाय लोगो मोननायमोन रायज्लायबाय दसे बिथांमोना जासिगोन आरो ना थ' फाइनालि जोङो दायो जानानै ओंखारबाय नै जों थांनोसै आरो ना जानो बिथिं आबैमोना गय खावदों नै आबैमोना बिराद गय खावदों आरो ना आबैमोना ओंखाम जाबाय आबै ओंखाम जाबाय जाखांबाय दे बैराथि जादों आरो ने गय खावग्रा बुरैखौसो थिखोनांगौ दे आबैमोन फाइनालि जोङो दायो जाखांबाय दायो जोङो ओंखारलांसै आरो ना नै बिथिं जाहा नै मा होनना बुंगोन नै बिथिं फटक लादों जाहा नै जाहा नै बिथिं फ्लावार गार्लफोरा नै समायना समायना गथ'फोरा ओइ बबल जादों जाखो जाखांबाय दिनै लोगो मोनदों बबल भाइखौ मोजां दा दे हा मोजां दा नै बिथिं मनिका बायदेवखौ लोगो मोनबाय ओमफ्राय नै बिथिं सालथे मा खबर सालथे जाखांबाय दा नोंसोरबो जाखांबाय नै बिथिं नै मेदामा नै बिथिं नै बिसोरो खैना लांफैग्राफोर दे मोसाया नोंसोरो मोसाया मा होनो मोसादो दसे खैना लांनो फैदों दां बिसोरो ना हरग्रासो ओइ जाखांबाय नोंसोर जाबाय आङो दायो नै नलबारि गामिनि मोसानायखौ आङो दिन्थिनो नोंथांमोननो नायदो आरो हाबायाव मोसानायखौ नै बिसोर नायग्राफोरा ओमफ्राय आरो नै मोसाग्राफोरा नैबे नलबारि स्टाइल आरो ना मोसानाया नलबारि माने गामि लायै गामि मोसानाया गुबुन गुबुन जायो बे नलबारि स्टाइल आरो ना
नैबे जाहैबाय मा होनना बुङो हिनजाव गोदाननि बिबौ जायोना फिसौला मा फिसौ मोनबाय फिसौ गोदान ना आबौ गोदान मोनबाय आरो ना माबायदि नांदों आबौ गोदान मोननानै थिग दङ माने जाहा बिथाङा जाहैबाय हिनजाव गोदाननि बिबौ जायो आरोना बिथाङा फिसौला गोदान मोनबाय आरोना फिसौजोनि हौवा गोदान मोनबाय आरोना थिग दङ दे cek tengah mana? Finally जोङो दायो ओंखारबाय जोङो थांनोसै आरो ना दिनै जाबाय डेक'रेसना बिदिमोन दा नै बाजैमोनखौबो लोगो मोनबाय बाजैमोनाबो हाबा जाफैदोंमोन माबायदि नांगौ बाजै मोजाङानो दे थिग दङ दालाय थांसै दे थांबाय था दे जोंहा नै नलबारिनि सेंग्राफोरा नै जिरायदो आरोना जाखांबायना खैना लांनो फैग्रासो ना हरग्रासोथाय बिथांमोना मिथिला आरोना नलबारिनि नै जोंहा गोमजोर ना बोरायबाय माब्ला सिन्था खालामदों खालमानसि दे थिग दङ सिन्था खालामदो एसे बैसोआ नेबाय थाया जानाय बिदि बै नाय हुब'खौ लोगो मोनदों ओमफ्राय दङ बिदि मोनजिलबाय ओइ बै नाय मा खबर थिगानो बेनिफ्राय मा मालायनिखौल' जाबाय थानोसै नामा लाबोथानसै र' खायलनोसै र' एसे सिन्था खालामदो खालमानसि मा आसा खालामना थाबाय खालमानसि मोनजागोन होननानै थिग दङ दा खैना लांनो फैदोंना ना हरग्रानोलाय आं लांफैग्रासो दे थिगानो दरा पार्टि जाना फैबाय आरो ना दे जोंहा नै बिदिनो फ्लावार गार्लफोरा नै